नेक्स्ट टाइम जुदि बेफोरबायदि जायोबा आङो एक्शन लागोन आङो एफआइआर होगोन आंनि आइडेन्टिटिखौ लानानै फेक इउज खालामगासिनो आरोना लाइक स' नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नुबाय जानो हागौ आरो खोनाबाय जानो हागौ जोंना फुजा बर' बिनानावखौ रावबो सिनायियानो गैया दानि जाखांफुनाय राफोद रुफोद सासे महरगिरि एक्ट्रिस बर'निनो जोबोद एलबाम गाबोबाय बिनानावा आरो गोदान गोदान बिदिनो भिडिअ बानायबाय थायो स' नैबेनिनो मोनसे फेसबुक पेज फेक एकाउन्ट खुलिनानै माने बिनानावनि इउटुबनि जिखिनि भिडिअखौ माने कपि पेस्ट खालामगासिनो आरोना स' नैबेखौ जाय खालामदों जाय हेकार नैबे बायसान्सआव हमजाबा खिन्थु दालि ओंखाम जानो रेडि जाना था होनना बुंदों बिनानावा फुजा बर' जोंना बिनानावा आरोखि ना स' जोबोद दुखुनांथाव खिन्थु नैबिदि हेक खालामग्राया खिन्थु बायसान्सआव हमजाबा खिन्थु नोङो गमारनाय नङा दै नोङो गमारनाय नङा खिन्थु बिनानावा खिन्थु दा मोजां मोजां बुंदों स' नोङो दा मोजां समावनो नोङो बोखारफिनना लानाया भिडिअखौ डिलिट खालामनानै लानाया गाहाम आरोखि स' बायसान्सआव हमजाबाथ' नोङो होजाथारगोन मोनसे खोथा होदों आरोना जोंना फुजा बिनानावा नामखौ सोलायनानै निजोरा बर' अफिसियेल ना मा लाफिनबाय होनना बुंदों आरो नैबे जिथु हेकारा टाइटेलखौ सोलायबाय होनना बुंदों आरोना निजोरा बर' नाम दोनबायनो आरो स' बेना 33,000 फल'वार्स जाबायमोन आरोना नैबे फुजा बिनानावखौ होननानै सानदों आरो माखासे गावनि जिथु इउटुबाव साबसक्राइबार दंमोन नैबे माने फेसबुक पेज खुलिबाय होननानै फेसबुकखौ माने फल' खालामहैदों आरो खिन्थु नैबेना फेकसो खिन्थु नैबेनि फल'वार्सफोरा 33,000 ना बेसेबां जाबायमोननो आरोखि नैबे इउटुबनि भिडिअफोरखौ मालायनि नैबे फुजा बर' बिनानावनिखौनो माने कपि खालामनानै पेस्ट खालामनानै होयोमोन आरोखि माबायाव फेसबुक पेजाव बै फेक फेसबुक पेजाव आरो स' हेकार्स फंबाय बा बिनानाव स' नैबिदि बानायनानै लाब गैया गावनि कन्टेन्ट बानायनो सोलों आरोखि मालायनि कन्टेन्टफोरखौलाय नों बेसेबां होबाय थानो गावनि आखाइ गावनि दिमागजों मेहनत खालामनो सोलों नङा होमबा स' नोङो सानसेबाबोथ' हमजागोन सिखावआथ' आरो बारा गोबाव थिखिया दा नों जेरै हमना मोनजाबाय आरो नैबे भिडिअखौ नोङो आंनि भिडिअखौ नुदों जानो हागौ स' मानि थाखाय भुगिदों नैबेखौ एसे गोसोआव ला आरोखि बायसान्सआव सोरबा मोजां मानसिनिखौ बानायबाथ' आरो गनाय नङा दे फंबाय बा बिनानाव नैबे एक्ट्रिस कलकातायाव थायो बै बिरग्रायाव थानायखायसो गदों खोमा बायसान्सआव जोंनि जायगानिखौ बायसान्सआव खालामफ्लांबाथ' आरो दोखो मोनखागोन आंथ' भिडिअ एफआरबो होबावा डाइरेक्ट सिरिसो थांखागोन मिथिबाय नैबे बिनानावखौ सहज सरल मोननानै नोङो हेक खालामनो हादों जानो हागौ खिन्थु जानला मोनला मानसिखौ नों हेक खालामबा खिन्थु बुंदोंनो आरोना साइबार क्राइम केस होनना बुंदोंनो आरो जोंथ' आरो बिदि साइबार बिदि क्राइम केसबो होबावा डाइरेक्ट न'आवसो सिरिसो मिथिबाय आरो मालायनि आइडिखौ एबारनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदोंबाबो नोंथाङा बुजि खिन्थु आरो एबारनिफ्राय मालायनि भिडिअखौ आरो मालायनि आइडिफोरखौ बिदि हेक खालामना दालि ओंख्रि जानो रेडि दाजासै आरोखि नैखौ आङो थोंजों बुजायदों आरो मोनसे नैबे स्पेसियेल आपडेट दङ नैबेनि गेजेरावनो नावकातानिनो सासे बिनानाव गोबाव समनिफ्रायनो गोमाना दंमोन नैबेखौबो सानाव मोनफिननाय जाबाय जिहेथु न'खर फारसे गिदिंना फैफिनबाय बिनानावा नैखौ न'खरनि मानसिफ्रा गोजोननाय मान बावदों आरो जोंना आफादफोरनो माखासे बर'नि माहारियारि आफादफोरनो मोनसे इनफर्म होनाय जादोंमोन नैबेखौनो गिनानै बिनानावा न' फारसे गिदिंनानै फैफिनबाय नैखौ जोबोद गोजोननाय मोनबाय स' बिनानावा गावनि खुगाजोंनो मा फोरमायदों नोंथांमोना ससेबाबो क्लिप्सखौ खोनासंलांनो हागोन आरोखि स' आरो नैबे हेकार्स फंबाय आं नोंखौ लास्टाव मोनसे बाथ्रा बुंगोन खिन्थु आरो एबारनिफ्राय रावनिबो आइडिखौ हेक दा खालाम आरो नैबिदि फेसबुक पेजआनो जा इउटुबानो जा नैबिदि फेक एकाउन्ट खुलिनानै गोजोना खिन्थु दै फंबाय आं नैबेखौ नोंथांनो थोंजों बाथ्रा बुंना फोरमायना होबाय आरोखि स' जोंना नावकातानि बिनानावा न' फारसे फैफिननानै मा फोरमायखो नोंथांमोना खोनासंलांदो एबार गोमानानै थानाय सेफालि बर' बिनानावखौ दिनै मोनफिननो हाबाय आरो बिथांमोननि बिमा बिफानि बिदामोननि आखायाव गथायनानै होबाय लोगोसे जोंनि
दैदेनगिरि बिथांखौ माखासे सोंनो थाखाय खावलायनाय थाबाय। नोंसिनि दाख्लै न'खरनि जानानै सेफालि बर'नि बिदा नोंसिनि आदाया जाबायदि जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदोंमोन, नोङो जाय सानखालि खारदोंमोन बे सानखालि सोरबा हौवाजों खारदों होननानै जोंनि गेजेरजों फोरमायदोंमोन। नों दा मा फोरमायनो सानो? बे खोथाया नंगौ ना नङा, सैथो ना नंखाय? आं खारनायाथ' बिदि हौवादों खाराखै, खामानि मावनोसो थांदों आं लोगोफोरजों। मा जायगायाव खामानि मावनो थांदोंमोन? गुवाहाटियाव। बेवहाय थांफानाय समाव नों सोरबा हौवा मानसिजों थांफादोंमोन ना लोगोफोरजों थांफादोंमोन? लोगोफोरजों। लोगोफोरजों? बेनिफ्राय नोंखौ जे नोंसिनि आदामोना सोरबा हौवाजों थांदों होननानै माखासे बाथ्राखौ बुंदों, बैफोर थारैनो नंखाय ना सैथो? इसोरो आं खोन्थालाङाखै नालाय, माने थांनो होनाय नङा नालाय, इसोरथ' आंखौ मोनथिबाय, ओंखायनो माने इसोरखौ थगायनानै आं खारखोमा लांनाय बिदि जादों आरो। अब्लाबो नोङो हौवाजों थाङाखै आरो ना? औ, हौवाजों थाङाखै, आं खामानि मावनोसो थांदों लोगोफोरजों। नोंसिनि आदाया सोरबा हौवाजों थांथारदों आरो रायलायनो मोनदों होननानै बुंदों, बे हौवा मानसिया सोरमोन? बियो खामानि मावनो लांफैग्रा मानसिसो। बे अबावनि? बियो गुवाहाटिनिनो। बे ओजोंहाय मा मावो? बियो माने बिदिनो मानसि लांफैयो आरो ना, बिदि खामानि मावग्रा मानसिफोरखौ लांफैयो बियो। खामानि लगायना होयो। औ, खामानि लगायना होयो। बेखौ नों मोजां बुंबानो जाखाया। गिनायनि खोथा नङा। नोङो जेनेबा बेजों बै सेंग्राजोंथ' मोजां मोनलायनायनि जेबो माबा गैया? ओहो, इदि नङा, आंना बे इदि मोनसे बोरायना एग्रिमेन्ट दंखायो, आं मानो बेलेगखौ गोसोथोनो। दा बिदाया नोंनि बिनानावनि सायाव मा बुङो? जे नोंनि बिनानावा गुबुनाव थांदोंमोन, जेनेबा दा नोंनि बिनानावा बुंदों रावजोंबो थाङाखै, नों दा नोंनि बिनानावखौ बहानिफ्राय एक्सेप्ट खालामनाय, बहा डिलिभारि खालामनाय? आंथ' बेखौ बिदि हौवाजों थांदों ना माखौथ' नुवाखै, आंबो गैयामोन नालाय न'आव। ओमफ्राय फंबाय सासे दंमोन, बेखौथ' दा न'आव गैया, बाहेरायाव दं खामानि मावनो। लायनायाथ' आं लायनो थांदों। आं बेखौ लायनो थांनायावथ' रावबो सेंग्रा नुवाखै जो लोगोआव, गावनि हिनजावसाफोर लोगोफोर दंमोन। आं थांखालिथ' रुमावनो दंजोबो, इसोर ज'बो, आं थांदों होनना खोन्थाहरदों नालाय, रुमाव दंमोन आरो। बेनो आरो आं ओमफ्राय लाना फैनाय, आं लाना फैदो। आंजों थांफादो जोंनिनो बैनाय दङ, आंनि हिनजावनि फंबाय। जों सानैजों थांना लायदो आरो। बेखिनियानो आंना। मा जायगायाव लायनाय? जों लायनाया बरागाव लायदो। बरागाव, गुवाहाटि? गुवाहाटि, बरागाव। बेनिफ्राय नोंहा जे मोनसे जोंनिसिम माखासे बाथ्राखौ खोन्थाहरदों, नोंनि आदाया सोरजोंबा एग्रिमेन्ट दं होननानै, थारैनो बियो सैथो ना? दा बेजोंनो थांगोन दा? औ, थांगोन बेजोंनो। नोङो जेनेबा सिगांनि एग्रिमेन्ट थानाय मानसिजोंनो थांगोन आरो ना? औ। बेनिफ्राय नों दा माबाफोर बुंनो सानो? नोंनि जि गोरोन्थि मावबाय, बेफोरबायदि लामायाव जे नोङो रावजोंबोथ' थाङाखै दा थांनाया, अब्लाबो माखासे गोरोन्थिखौ नोंनि आदा मोनाबो सानबाय आरो सानफ्लांबाय, नों बिनि सायाव मा बुंनो सानो गासै रायजो राजानिसिम? बुंनायखौ नों बुंथ'ब्रा, इयावनो मालाय मिथिगोन। आरो बिमाखौ नोङो नोंनि जि जेनेबा नोंनि आदामोना नोंखौ सन्देह बा सोरजोंबा थांनाय, मानोना नोंहा मोनसे डिमान्ड दं, बैनि थाखाय नोंसिनि आदामोना माखासे बाथ्राखौ नोंखौ बुंहरबाय माखासे इउटुबारफोरनि सिगाङाव, नों दा बेखौ मा खावलायहरनो सानो गासै रायजो राजाफोरनिसिम? दे, नों दा मा बुंनो सानो? गिबियावनो आं निमाहा बिग्रोनाय जाबाय, बा आं बुजियैयाव मिथिस'यैयाव बिदिनो बाबायाबो एसे रायदोंमोन नालाय आंखौ, बिदिनो होखारदोंमोन नालाय, ओमफ्राय आं माने बिदिनो रागा जोंनानै थांनाय जादों आरो ना, न'आवबो खोन्थालाङाखै। ओमफ्राय आदामोना बिदिनो थिनहरखानाय नङा, मानाय नङा होननानै आं थांगोमोनना थांनाय जादों आरो। बेनि थाखाय आं रायजोफोरनाव बयनावबो निमाहा बिहरनाय जाबाय। होमबाबो आं बिदिनो बयबो बुंदों आंखौ, माने हौवाजों थांदों बा गाज्रि सोमोन्दो जादों, आं बिदिबो नङा, आं खामानि मावनोसो थांदों हिनजावसा मानसिफोरजोंसो।
नों दा जेनेबा सिगांनि जि मोजां मोननाय सिगां नोंजों जाय सेंग्राजों एग्रिमेन्ट दं बे सेंग्राजोंनो थांगोन आरो ना बिनिफ्राय माबाफोर बुंबावनो सानो बिदाया आरो नों दा मा बुंनो सानो नोंनि बिनानावखौ मोनफिननायनि सायाव आंथ' बिनानावखौ मोननानै दा एसे गोजोननाय मोनबाय आरो बिनानावखौ मोनै समावसो दुखु दंमोन जोंबो आरो बिनानावखौ बिदि जागोन होननानै सानाखैमोन जों मिन्थियो बिनानावा खारखोमालांदों नालाय ओंखायनो आदामोननि इउटुब नामा मामोनलाय MM अफिसियेल बड' अफिसियेल ओंखारबायबासो जेरावबो ओंखारा MM अफिसियेल आरो दिल्ली बड' अफिसियेल सारमोननिसिम गोजोननाय थाबाय आरो नागिरनानै होनायनि थाखाय आरो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो इयुनावबो बेफोरबायदिनो मदद खालामगोन होननानै सारमोनखौ आसा फारिनाय थाबाय आरो नोङो बिनिफ्राय जे नोङो नोंनि बिमा बिफाखौ बिदा फंबायखौ खोथियालासिनो दिनैनिफ्राय बेफोरबायदि जाबावगोन नामा जाला जाला दाना